खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हादरनि सुबुंखान्थि सानखालि बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बादियै बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथनि गं 60 गामिफोरखौ सोसन्नो फोसावनायनि हेंथायै सनितपुर आरो बिश्वनाथनि अना बर'फोरा गोख्रों हेंथा खालामनानै थासारिखौ दुंहाव खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो मैया गहपुराव सनितपुर आरो बिश्वनाथनि गं 60 गामिफोरखौ सोसन्नो फोसावनायनि हेंथायै अना बर'फोरा लामायाव टायार सावनानै सरकारनि बे थांखि लानायनि हेंथायै गोख्रों हेंथा खालामो। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया स्टाफफोरजों गोरोबना खामानि मावनो हायाखै नामा? बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली दिकाया ग्रेड 4 साख्रिआवला दीपक दासखौ जेबो दाय गैयाजासे इनायै बुनायनि हेंथायै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलियाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायजों लोगोसे खामानि एंगार सोमावसारो जिल्ला बेंगिरिनि कर्मचारिफोरा मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव जिल्ला बेंगिरि बर्नाली दिकाया गाव बुनाय दीपक दासखौ फाहामथाय होनाय देहा फाहामसालियाव थांनानै गावनि गोरोन्थिखौ सिमान लानानै गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिखांबाय। पाकिस्ताननि मस्जिदआव गिख्रंथाव बमा बेरफ्रुदों। बे जाथायाव गासै 28 सुबुंनि जिउ खहा जायो। पाकिस्तान पेशावारनि गंसे मस्जिदआव मैया बेलासि समाव गोहोगोरा बमा बेरफ्रुयो। मैया बेलासिनि 1:40 समाव पेशावारनि मस्जिदआव नामाज खालामबाय थानाय समावनो गोहोगोरा बमा बेरफ्रुनायाव गासै 28 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 120 सुबुङा गोब्राब जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बियो सुसाइड बम एटेकनि जाथाय। फिन बर' बिमानि मेगनाव मोदै। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना रिपु रिजार्भ हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थानाय गोबां बर' नखरफोरखौ इभिक्सन खालामदों। चिरां जिल्ला रुनिखाता हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय उदालगुरि खराइबारि गोबोरखि ओनसोलाव सरकारा बुलडजार सालायदों। मैया फुंनि समाव बे ओनसोलाव थानाय गोबां न' गिर्जा न'फोरखौ चिरां जिल्ला हाग्रा बिफाननिफ्राय जेसिपिजों होस्रांदों। सरकारा होनाय बिथोन बादियै मैया फुंनि समाव चिरां जिल्लानि रुनिखाता फरेस्ट रेन्जनि बिबानगिरि जसमानिक मोसाहारिनि दैदेननायाव बे बुलडजारखौ सालायो। चिरां जिल्लानि हाग्रा बिफाननि गोबां मावफारियाफोरा लोब लोब ओंखारना चिरां जिल्ला रुनिखाता हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय उदालगुरि खराइबारि गोबोरखि ओनसोलाव थानाय गं 300 नखरफोरखौ होस्रांदों। बे इभिक्सन खालामनाया गोबां बर'फोरखौ आलाय सिलाय खालामदों आरो गोबां बर' बिमानि मेगनाव मोदै लाबोदों। खौरांगिरिनि सिगाङाव रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारिया फोरमायोदि चिरां जिल्लानि रिपु रिजार्भआव आयेन बेरेखायै हाग्रा सिफायना न' आरो आबाद मावना थानो नाजानायखौ सरकारनि बिथोन बादियै हाग्राखौ रैखा खालामनो होस्रांदों। बिथाङा बुंबावोदि जायफोरहा गोजोन ओनसोलनिफ्राय हा गैयिनि थाखाय थाफैनायफोरखौ सरकारनिसिम हा होनायनि राहा लानो खावलायदों। नाथाय जायफोरा हा हु न' बां दंखायो बिसोरखौ बिदि खालामनो नाङा होनना खावलायहरदों। बेराफारसे होखारजानाय बर'फोरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि हा गैजायैनि थाखाय न' लुना थाफैनायखौ सरकारा सिफायोबाबो बुथारोबाबो बिसोरो बे जायगानिफ्राय थाङा आरो बे सुबुंफोरा सरकारनिसिम सोंथि खालामोदि बर' हारिखौल' मानो होस्राङो गुबुन हारिखौ मानो होस्राङा होनना। मैया पन्सु बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच XNDPD XAPPFO ABSCF BWA UTOA AIPNLBS आरो मिसिं हारिनि दैदेनगिरिफोरा गोदान दिल्लीयाव भारतनि बिसायख'थि आय'गखौ लोगो हमनानै क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा ST बियाबखौ ST रिजार्भ लाखिनांगौनि सायाव गुवारै सावरायज्लायदों आरो बिसायख'थि आय'गनो गांसे गोसोखां बिलाइबो गथायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।